हेलो गाइस, वेलकाम बैक माय बल बसुमतारी चैनल। नोंथांमोनखौ आंनि बल बसुमतारी चैनलाव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नोंथाङा जुदि आंनि चैनेलाव गोदानब्ला चैनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, बेजों लोगोसे खाथिनि बेलनि नटिफिकेसनखौबो अन खालामनानै ला। फैदो बिदिब्ला दिनैनि समायना रमायना पेपार काटिं खालामनायखौ नायलांदों।